खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नाजानायनि गोथार फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। वृष राशि, नोंथांनि बिबाना गाहाय फारसे दावख्लायलांगोन, बिसिया जोबोरैनो दुखु मोननांगोन। मिथुन राशि, लुबैना थानाय मुवा बेसादखौ मोनफुंगोन, रंजा बाजायैनो साना बारलांगोन। कर्क राशि, गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। सिंह राशि, गावनि आंगोजों माबा मोनसे बाथ्राखौ थगायजागोन, दुखु दाहानि सान जागोन। कन्या राशि, हरखाबै देहायाव सानाय सुनाय सोमजिगोन, सावस्रिया जोबोरैनो लोरबां जागोन। तुला राशि, गोबां नाजानायनि गेजेरजों गेदेर बिबान मोननो हागोन, थांखिया जाफुंसारगोन। वृश्चिक राशि, हरखाब जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनगोन। धनु राशि, गावनि थांखिसिम सहैनायाव जेननांगोन, नोंथांनि जिउआ दुखुजों साग्लोबसारगोन। मकर राशि, नोंथांनि खामानिफ्रा मावब्लाबो जोबस्रांनाय नङा, देहाखौ जोबोरैनो मेंखांनाय मोनगोन। कुम्भ राशि, गोनांथार खामानि मावनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जागोन, खामानिखौ मावफुंनो हागोन। मीन राशि, गावनि मोजां मोननायजों माबा मोनसे जाहोननि थाखाय सन्देह खालामजागोन, सोमोन्दोखौ लाखिनो गोब्राब जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।